बुंदो दे मानसिया नै बेनो होननानैहाय सुनिबार मोनायावहाय फैनाया नै बेजों फैयाखैने ओमफ्राय बेजों फैबाय दा नै बहाय इन्जुरावखौ बोख्लाबबाय ओमफ्राय नैबे बे बायनाया मालाथो फैया सुनिबार मोनाव फैनाया नै बेखौल' बोख्लाबदों हो ओमफ्राय बेखौल' बोख्लाबनानैहाय न'आवहाय गथायबाय आरोखि माइरंखौहाय जाबाय ओमफ्रायबो नै 1 घन्टा बायदि थाखाबाय ओमफ्राय 1 घन्टा बायदि थाबाय ओरैबो होथेबाय ओरैबो होथेबाय ओरैबो ओंखारलांनो लामा गैया ओमफ्राय उनावहाय थांबाय ओमफ्राय थांनानैहाय मैया मोनानिया हनै हौरैहाय फैदों जहरनाजों हाय बोरायाखौ होसोबायबाय ओमफ्राय दा बोरायनि आथिं आखाइ गोहोनानै दङ ओमफ्राय माथो खालामलांखो मैदेना खालामलांबाय हनै बायदिसिना माइरं दैरं उदफा खालामलांजोब्बाय माइरंखौ बोख्लायदों माइरङा बोख्लायलांजोब्बाय जाजोब्बाय माइरङा ओमफ्राय दा जानो माइरङा गैलिया आंनिया ओमफ्राय माबेसेथोमोन मैदेनालाय मैदेना मासेल' माला खयथासिमाव फैया 11टा टाइमावहाय ओमफ्राय खेराइहें खननै फैखादों ओमफ्राय ना बहायनो गाग्लि जाखाबाय नासयखाबाय ओमफ्राय बिहामजोआ नै बोनो उन्दुगासिनो दङ बिहामजोआबो बिनानावखौहाय नेपालाव लांदों हरथाम बायदि जाबाय दाखाल हरनि 3टायावहाय सफैबाय ओमफ्राय सफैनानै एबो गैया उबो गैया फोजालाबो मैदेनाखौहाय न'खरनि मानसिया होनोनो गोसोआनो जाखासै गिबायना बे बिहामजोनि थाखायल' सिन्था जाबाय मा खालामनांसै मा मासै बिहामजोखौ बोनो बिदि ब्रुमबो दङ ओमफ्राय बिदिनो सानफ्रोमबो फैबाय थायो ना माथो सानफ्रोमबो फैया सप्तायाव खनसे गाहाम फैयो ना खनसेबो फैया नै दाखालि सुनिबाराव खेबसे फैबाय ओमफ्राय नै मैया देवबारावहाय खेबसे फैबाय 11टा टाइमावनो मगन मोदैनि उन्दुनायनि ओरै गालदां गुलदां बुबाय होबाय ओमफ्राय बोराया सिरि मोननानै थब्ले ओंखारबाय बोराय सिखारनायजों मैदेर फैनायजों बिदिनो जादों